So hi लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दासो दुगैखांनानै खर' सर' लोबखांबाय आरोना आङो ओमफ्राय आयं बोराया नायलायलायदो ओमफ्राय हि सुनो दोङो बिराद माखासे हि दोङो बाप्पारे मा बुंनो ओमफ्राय आयं बुरैयासो आंनि जागाखौ लासिगोन ओइ মই लांबाय करबासे बेसि জাগা নলবি তই সদায় সদায় ধুই থাকে মই ধুবা কোজোতে साला बिराद माखासे हि सुनो दोङो आरोना दाखालिनि बाथौ फुजानि हियाबो दिनैसो सुनाय दोङो ओमफ्राय सुइटार माखासेयाबो लेथ्रा जाजोबना दोङो स' बेखायनो नायलांबाय थानो नोंथांमोना इन्टारेस्टेड आं भिडिअखौ जोबजासिम ये देखो यावबो मान माखासे दख'ना मायबा मायबि दोंसै आरो यावबो बाल्थिं गोदोर बाल्थिंसे दोंखायो उफ राम लोगोफोर आं फुङावनो सिखारनानै माने फुङावनो सिखारना दै लोङाखैमोन आरोना ओमफ्राय आं दासो दै लोंनो बिराद दै गांदो फुङाव माने लोंबाय थानायखाय अयभाग जालांबाय दै लोंनो गांबाय थानाय फुङाव लोंबाय थानायखाय फुङाव सोर दै लोङो कमेन्ट खालामना खोन्थाहर ओमफ्राय आं दायो दै लोंग्रोनि ओमफ्राय साहाबो लोंनि बाङाय ओंखाम फैबाय नैला जा फिथा बानायगासिनो थावनि फिथा मारै एवब्रबखो ना देना दोनखानायमोन दाख्लै देनाय आरो हे दाख्लै दासो थान्दा थान्दा कुल दै गुसु लोंनानै मोजां नांदो आं मैगं सुनोसै फिथाया लोगोफोर दायो आङो जि सुखांबाय आरोना जि सुखांनानै दायो ओमफ्राय ओंखाम जानो नागिरदों बिराद मार ओंखाम उखैबाय ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै मा ओंख्रि नोंथांमोननो खोन्थिनि देखो बोहैलायबाय रोसिया मा होनो खुमब्रा पानिलावसो खोमा पानिलाव आरो आलु ओमफ्राय मटर ओमफ्राय नैथिं फालौ मटर सामब्राम गुफुर ओमफ्राय बाथोन देना लाबाय आरोना दुन्दियाजों आसोला बिराद संख्रि जानो हायो ओमफ्राय आं दायो जानोसै मार ओंखाम उखैबाय खारै होदोना बाङाय बेखायनो बिदि जादों कालारा ये देखो टेस्टि गोथाव नांदों जाग्रानि बाथोना तामाम हेबि जादों जाखांबाय दे आरो लोगोफोर बाथोना इमान गोथाव जाखादोंमोन ना ओंखामखौ एसे लाबोलायनानै जाबावबायसो आङो ओमफ्राय दायो मा दंबावो नायनोसै बेगबो सुनो दङ र' ये देखो इमान लेथ्रा जानानै दोङो खनसे दिल्लीयाव लांनाया ओमफ्राय दायो सुवाखै आरोना खनसेबो ओमफ्राय हुगाराखैबो ओमफ्राय आं सानदों मा एबार दिनै हुगारनि सुवा आरो एसां ओमफ्राय जेनेबा हि गिसिदो हुगारनि मा दोङो नायगिरनि सिङाव इमान लेथ्रा जाना दंखायो माय गड ओइ नै आंनि दगिया इमान लेथ्रा जाना दङ आयु Doggy boogie बेफोर माल माथाखौ आं बेलेगाव दोनस्लायनांगोन आरोना खालि पेकेटबाबो दोनजोबदोंबा बेफोरखौ मा खालामनांगौ दिसन बेफोरखौ जि दोनदों आङो लेहा लकर बिजाब
खुन माबा माबि दंसै बेफोरखौ दायो आं दिहुननानै साफा खालामग्रोनि माने बेगा बिराद गाज्रि जाना दंमोन आरोना बिराद लेथ्रा जानानै दंमोन माने मादो खोबना दोनगोन इमान गोदोर बेगखौ बाक्सायाव सोजानो हाया नालाय बेखायनो लेथ्रा जाजोबनानै दंमोन आरोना ओमफ्राय आं दिनै बिराद ओरै हुनानै हुगारजोब्बाय सुवाखै आरोना सुबाथाय राननाय नङा होननानै स' नोंथांमोनाबो साननो हागौ इमान गोदोर बेगखौ मानो हुगारदों मबाफोर थांनायदों नामा येस आं गनायना लायो जे आं मबा थांनायदों नाथाय मायाव थांनायदों बेखौ नोंथांमोननो दानो खोन्थाथ'वा नेक्स्ट ब्लगाव नुगोन नोंथांमोना आं मायाव थांमारगोन थांसै आरो खामानि मावनो मायावबा न'आव फिसिनो हाला आंखौ बिराद बुरजा जायोना आङो बेखायनो न'आव फिसिनो हाला बेनिखायनो आङो दायो खामानि मावनो थांगोन आरोना मायाव थांगोन बेखौ नोंथांमोननो दानो खोन्थाया नेक्स्ट ब्लगाव खोन्थिगोन नोंथांमोना आं मायाव थांगोन नोंथांमोना नायलां नायबाथाय आंनि ब्लगखौ होमबाना मोनथिलांबाय थागोन आरोना ओमफ्राय जाय गोदान बिथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो लोगोफोर नाङि जिफोरखौबो सोनानै लाग्लुंसोयो आरोना ओमफ्राय गाननायबो जाया माबो जाया ओरैनो बेकार सोनानै लायो बेग माखासेयाव ओमफ्राय सोर बिदि जायो कमेन्ट खालामना खोन्थाहरदे आं बायदि नाङि जिफोरखौबो सोजोबना लानानै बिराद माखासे खालामना लानो थाङोना गाननायबो जाया माबो जायानो फैनो दौयो जि सुना होनाया आया मांसा हरफ्लांबाय दय जि सुना होनायखौ लायनो थांनि र' मिथाइ जानि मिथाइ नैला जेबो रोंदोंना बेकग्राउन्डखौ स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेमानसै माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफैगोन नेक्स्ट भिडिअ